हारिजों फेङापारा सानजोरां क्लाबनि दरखं मोखां बियो खुंफुंजागासिनो दङ। फैयै फैयै जोंहा दा जोबथा हारिमु आयदानि बादायलायनाय बोसोराव आं फैगौ बोसोराव बेनिख्रुइ साबसिन मोसानानै आं देरहाथारनो नाजागोन। जोङो बे थांखिखौ लानांगौ। आङो गासै बादायगिरि गासै बिथांमोनखौ आं गुरै खावलायबाय, जेनोब्लाबो दिनैहाय फार्स्ट राउन्डआव जेनोबाबो जोङो गोसो बायनानै थाया आं बेखौ गुरैनो खावलायबाय। जा सेथियावनो बांसिन नाम्बार मोननानै देरहानो हादों एबा फाइनालाव थांदों, आं बिथांनि मुंखौ बुंसै आरो नैबे सिगांनि लाइनआव